खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै खौरांखौ जोबजासिम खोनासंलांदो दिनैनि गिबि खौराङाव दङ ट्राइबेल एफेयार रुनुस्पेगुनि जिअएम ग्रुप अफ मिनिस्टारा फैगौ 4 डिसेम्बराव मोनद' हारिफोरनो एसटि होनायनि आयदानि सायाव सिसिट'आजों सावरायगोन। उदालगुरि पुलिस बिफाना नभेम्बर दानाव हेलमेट गैयालासै सा 2387 बाइक सालायगिरि आरो जौ लोंनानै बाइक सालायनाय सा 31 सुबुंफोरखौ जुरिमाना फोनांदों। मोन 6 हारिसाफोरनि एसटि मोनगोना रोखासै नामा? मैया मोन 6 हारिसाफोरनो एसटि होनायनि सायाव सावरायनाया पार्लियामेन्टआव जागायबाय। मोन 6 हारिसाफोरनो एसटि होनो हेफाजाब होनानै एजिपि दोलोनि एमपि वीरेन्द्र प्रसाद बैस'आ गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। अनुप बसुमतारी बिथांनि गोख्रों फोरमायथिनाय फरायसाफोरा जाम्बा नङा बर'नि राजखान्थिगिरिफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय गावजों गाव मुं सोलायगासिनो दङ फरायसाफोरा जाम्बा नङा होनना फोरमायथिदों अनुप बसुमतारी बिथाङा। दिनैहाय राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा गावसोरनि लाबालावनि थाखाय गावसोरनो थुज्लायगासिनो आरो दिनै बे एसटि सोमावसारनायावल' नङा इलेक्सननि समनिफ्रायनो बिसोरो खौसे जानो नागारै गावजों गावल' थुलायनायखौ जों नुबाय थायो। बिदिब्ला हारिया बोरै जौगागोन? दा बुंदों दिनैनि बे जोंनि सोमावसारनाय बेयावहाय सोरबा राजखान्थिगिरि बा सोरनिबा थुज्लायनायाव जादों होननानै बुंदों नाथाय बियो जायाखै। जों रावनिबो जेबो गनायथि लायाखै रावनावबो जों सोङाखै जों रायलायाखै एसे फरायसा एसे एसटि हिसाबै जों ओंखारबोदों आरो बेवहाय जुदि सोरबा बुङोब्ला आं बिथांखौ उल्थायै बुंगोन नोंथाङा जोलैनि हांगारसो गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय जुदि नोङो जोंखौहाय राजखान्थिगिरिफोरनि थुज्लायनायाव जादों मादों बुंबाथाय जों बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया आरो बेयो 100% नंखाय। जों फरायसाफ्रा दिनै ज' जानानै ओंखारबोदों बेवहाय रावनिबो थुज्लायनाय गैया। कच राजबंशीफोरनोबो एसटि स्टेटासआ क'क्राझाराव आलादा चिराङाव आलादा बाक्सायाव आलादा जानो नाङा होनना गासैयावबो एखे स्टेटास जानो नांगौ होनना हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों। आरोबाव एबसुनि न' बड'लेण्ड न'रेस सोमावसारनाया आंनि थाखाय गोदान बाथ्रा नङा एबसुआ बे समाव राहा गैयै जानानै दङ गुबुन जेबो नङा होनना हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। थांनाय 29 नभेम्बर खालि बिटिसिनि एसेम्बलि नब्लाङाव जानाय जाथाया एबसु आरो इउपिपिएलजों लोब्बा दङ होनना फोरमायथिदों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो आयेना बेखौ राहा लागोन होनना फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुखौ मुं सुनायनि हेंथायै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों। मोन 6 हारिनो एसटि मर्यादा होनायनि थांखि आरो बेखौ लानानै क'क्राझाराव फरायसाफोरनि जांख्रिखांनायाव सोमजिनाय दुंहाव थासारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुखौ सोमोन्दो दङ होननानै मुं सुनायनि हेंथायै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। आरो बे खोथाखौ जों स्पष्टयै बुङो एबसुआ बेबायदि गाज्रि इनस्टिगेट खालामनायनि जुदि 1% जुदि एभिडेन्स दङब्ला 1% जुदि बेबायदि तथ्य दङब्ला जोंनो हो। आङो बेखौ प्रत्याबान खालामदों चेलेन्ज खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं रिजाइन लागोन आरो बे घटनाखौ जुदि जोङो खालामदोंब्ला जोंनि मायबा तथ्य दङब्ला जेलाव थांनो थाखाय रेडि जों एबसुनि मावथि बिबानगिरिफ्रा। एबसु माने इउपिपिएल माने एबसु बे खोथाफोरा दिनैनि तारिखआव फैनोनो नाङा। इसु भित्तिक मालाबा एबसुआ इउपिपिएलखौ मदद खालामदों बिनि मिनिङा बे नङा जे इउपिपिएल माने एबसु माने इउपिपिएल। एबसुआ जाबाय जातीय संगठन एबसुआ जाबाय फरायसा आफाद इउपिपिएलआ राजनीतिक दल बिसोरनि प्रिन्सिपाल आइडियोलजि दङ बिसोरहा संबिधान दङ राजनीतिक दल हिसाबै बिथांमोना सोलियो बेखौ सरजाबनायनि खुनु खोथायानो गैया बिनि सोमोन्दोनि बाथ्राखौ बुंनायनि खोथायानो गैया। जोंथ' बयखौबो बिदा फंबाय सानो। पिसफुल प्रटेस्ट रेलि खालामदोंमोन आरो बे रेलि खालामनायनि गेजेरजों जोङो मोनसे थासारि नुबाय जे जागायजेननायाव रेलिया पिसफुलि डेम'क्रेटिकेलि खोब डिसिप्लिनै फैदोंमोन आरो फैयै फैयै जेब्ला बिटिसि सेक्रेटारियेट सफैयो बे समाव बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटखौ खुलिनानै सिङाव हाबलांनानै माखासे माने लन्ड' भन्ड' खालामनाय थासारि बा माखासे जिखिनि जानाङै थासारि जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों सिगाङावबो गोथौयै दुखु मोननायखौ जों फोरमायदों। बे जाथाया आनफर्चुनेट आरो बे जाथाया जानाङामोन आरो कुनु कारनाव जोङो हिंसानि
बा भायलेन्सनि थासारिखौ जोङो मालाबाबो जोङो लाइ होबोआखै आरो बेबायदि जानायखौ जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायखौ लानानै दिनै बिटिसिनि गाहाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ थोंजोङै आसि थुनानै बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थोंजोङै लोब्बा दङ होननानै जोङो बुंनाय नुनो मोनदों। खोथाया जाहैबाय स्पष्ट जे हारिनि खैफोदनि समाव हारिनि अलखदनि समाव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ मा जागोन आरो रिपर्ट फैखांनायनि उनाव दिनै जोङो मा नुखो बेखौ लानानै गोबां स्तराव नट अनलि क'क्राझार धेमाजि लखिमपुर दुधनৈ उदालगुरि बाक्सा चिरां गोबां जायगायाव तामुलपुर बा सिसिटवा हिसाबै 10 नभेम्बराव जोङो सनापुराव 1 लाख मानसिनि गेदारिं खालामनानै जोंनि प्रटेस्ट जोंनि 14टा जनजातिनि अस्तित्वनि जि मोनसे रैखाथिनि थाखाय जे जोंनि खोथा जों बेखौ लाखिदों। मोनद' हारिया गासैबो बिथिंजों जौगानाय गासैबो बिथिंजों बिसोरनि सुबुं अनजिमाया बारा 2 कौटि मानसिखौ 45 लाखनि सायाव जुदि दाजाबनानै होयोबा जाबसिननानै होयोबा जोंनि अस्तित्वआ मा जागोन बे खोथाखौ लानानै जों बयबो गोसोआव गिखांनाय सानखांनाय गासैबो बिथिंजों बे थासारिया सोलिगासिनो दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु हिसाबै जिल्ला आन्चलिक इउनिटजों हाबाफारि लायो आरो बे हाबाफारिया 27 तारिखआव स्ट्रिमलाइनहै माने टर्च रेली माने बनजार लानानै रेली खालामनाय आरो प्रतिबाद खालामनायनि हाबाफारिया स्ट्रंलि जालांबाय आरो सरकारा बेखौ लानानैबो एटेनसनाव गोलैदों। राभा फरायसा आफादा खालामदों, टिएमपिकेआ खालामदों, गुबुन गुबुन जायगायाव खालामदों। दा फैयै फैयै 29 तारिखआव जि जाथाय जाबाय बे जाथायाव जोंनि क'क्राझाराव थानाय गोबां माने कलेजनि आरो क'क्राझार इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि गुबुन गुबुन कलेज गासिबो फरायसा फरायसुलिया स्पन्टेनियासलि बेयाव ओंखारलांदों आरो बिथांमोना 25 तारिखनिफ्रायनो आन्दलन खालामदों। साइन्स कलेजआ खालामदों, बड'लेण्ड इउनिभार्सिटिया खालामदों, क'क्राझार इउनिभार्सिटिया खालामदों, गुबुन गुबुन कलेजआ हाबाफारिखौ लाबाय थादों गावबा गावनि माने प्रटेस्ट आरो फरायसा फरायसुलिनियाव गिखांनाय आरो सानखांनाय दङ जे जोंनि भबिष्यतआ मा जागोन। जोंनि एडमिसन जोंनि रिक्रुइटमेन्ट दा अल इन्डिया लेभेलावथ' दिनै जों जिखौ बुजिबाय एसटिआ मोनसेयानो पाके प्रकारेबाबो मोनद' हारिखौ एसटिनि शेड्युल ट्राइबनि पेकेजावनो सोनानै दोनबाय। आसामावसो 3 भाग खालामदों, अल इन्डियायाव जों मोनसे। मिनाया दिनै अल इन्डियानि इउपिएससि आइएस आइपिएसखौ कब्जा खालामो। रेलवे बेंकिं स्टाफ सिलेक्शन कमिसन दिनै जुदि एम्सआव आइआइटिआव बा एनआइटिआव बा नोङो जुदि आइआइएमआव एडमिसन लानांगौबा जों गासैबो बिथिंजों जों धुलिसात जालांगोन। गासैबो बिथिंजों जोंनि रावबो फरायसा फरायसुलिया बेयाव जागाखौ मोननाय नङा। खारन सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनिफ्राय जागायनानै कम्पिटिटिभ एग्जामाव मिनानि उनावनो दिनै टाया हमा फैगोन। जोंहा टाया हमजों गाज्रि मोननो गोनां खोथा गैया, खिन्थु खोथाया जाहैबाय जे बिसोरो गासैबो बिथिंजों एडभान्स। बिथांमोननि लिडारफ्रा बुंदों जे जोंनो इडुकेसननि रिजार्भेसन नाङा, साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन नाङा, खिन्थु एसटि माने गासैबो कटाखौ बिसोरो एन्जय खालायगोन। दा खोथाया बेबायदि परिबेसखौ गिनानै फरायसा फरायसुलि बिथांमोना 25 तारिखनिफ्रायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट फैगोनखौ प्रतिबाद खालामनानै माने दाखिल खालामनायनि सिगांनो प्रतिबाद खालामनानै गावबा गाव इनस्टिटिउसनाव धरना होदों। उदालगुरियाव एबिपिनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा खौरां मेल लादों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। खिन्थु बे खोथाया जानो हाया, बेवहाय खुनु जुक्तियानो गैया, खुनु बेबायदि फर्मुलायानो थानो हाया जे गोदानै मोनद' हारिफोरखौ एसटि खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया, बे जानोनो हाया, खहा जाथारगोन। बेनिखाय दिनै अनजिमाखौ नायब्लाबो जों नुयो जे जोंहा 14टा गाहाम जदिउ हारिफोर दङ, बेनि अनजिमाया 45 लाखफोरल' आरो बिथिंजाय गोदानै अनजिमाया माने हारिनि अनजिमाया खम 6था, खिन्थु बिसोरहा 1.5 कोटि। आसामनि गासै जेसेबां सुबुं अनजिमा दङ बेनि खावसेयानो बिसोर। अब्ला माबायदि बेलेन्स जानो? बे बेलेन्स जानोनो हाया। आरो थाखानाय एसटिफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन एसटि होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया, बे जानो हाया। एसटि थाखानायाव गोदान एसटि खालामोबा खहा जाखागोन। एसटिआ मोनसे बेवहाय
सोर भि सोर पि सोर मा बेनि खोथा फैया एसटि खालामब्लानो जोंहा खहा जाखागोन बेखौ जों बयबो बुजिनांगोन बेनिखाय गेजेर गेजेर बाथ्रा बुंनानै बा बिसोरहा मोनब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया जोंहा खहा जायाबानो जाबाय बेखौ जों साननाया गोरोन्थि जागोन जोंहा खहा जाथारगोन खुनु पदे बियो माने बेलेन्सबो जाखानाय नङा